जोंनि मेन उद्देश्य हंखै जोंनि आगोलनि दाबि एक नम्बर दाबि दिन दङ डेभेलपमेन्ट दाबि आरो कक सोलायनाय दिनै मडेलिटी कमिटी जे खाजागमानि आपनि रिपोर्ट जों साननाय दिनै 125तम संविधान कन्स्टिट्यूशन बिल आपनो जोंखौ सोलायनाय दिनै हाई लेवल मडेलिटी कमिटी अब जों फान्डना कक अब फान्डनि कक सानाय जों दिनै जेपि नाड्डा दिनै प्रेसिडेंट बबाय जों स्पेशल जोंनि LAC इलेक्शन दै सोलायनाय आरो सीट चेयरनि कक सोलायनाय जों अर्जुन मुंडा दिनै गोबां प्रजेक्ट दङ दिनै अ प्रजेक्टनि कक सानाय दिनै मडेल भिलेजनि प्रजेक्ट दङ दिनै इकोनमिक स्कुलनि जे गोबां मानसिनि प्रजेक्ट अब दैजों बर'बाय जमालायनाय